Alright guys, दिनै मोजां खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि एन्टारप्रेनार एबा कम्पानिनि बिगोमा जानायनि थांखि दङब्ला बिटिआर गभर्नमेन्टआ हेफाजाब होगोन। बिटिआर गभर्नमेन्टआ मोननै इन्डास्ट्रियेल एस्टेट्स बानायनो आखायाव लाबाय। नोंथाङाबो साखाफारा जादो। बेनि सोमोन्दै गुवारै सावरायगोन दसेनि उनाव। नैथियाव दङ आसाम हादोरनि लेन्ड बैंक। आसाम सोरखारा दाब दाब जायगायाव हा सायख'नानै दोनदों इन्डास्ट्रियेल इस्टेट बानायनो थाखाय। जोंनि बिटिआरनि ओनसोलावबो दङ। बेनि सोमोन्दै जोङो गुवारै सावरायगोन दसे उनाव। Let us get going. बड'लेण्डनि मोननै इन्डास्ट्रियेल इस्टेटनि गेजेराव मोनसेखौ रामफल बिलाव बानायगोन। क'क्राझारनि रामफल बिल, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि रामफल बिलाव। एक्चुअली माय प्लेस, आंनि जायगासो बियो। बेखौ बानायनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ 14 crore 40 lakhs रां बाहायगोन। 14 crore 40 lakhs। बेनिफ्राय बेखौ बानायखांगोन 2026 आव। अगस्ट दाननि 2026 आव बे इन्डास्ट्रियेल इस्टेटखौ बानायजोबनांगौ। द्याट इज द प्लान। प्लाना बेनो आरो। बेनिफ्राय बे रांखौ बहा मोनदों? बे राङा फैदों बड' एकर्ड 2020 नि स्पेसियेल पेकेज। बै एकर्डनिफ्राय मोननाय रां बेयो। बे रांजोंनो बे इन्डास्ट्रियेल इस्टेटखौ बानायदों। सोरबाफोर क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दङबा, रामफल बिल एरियानिफ्राय दङबा नोंथांमोनहा मोजाङै मिथिबावनो हागौ। खामानिया खोब समाव जागायनांगौमोन। फेब्रुवारिनिफ्रायनो जागायनांगौ बियो। जागायबाय खोमा, आं मिथिला। अलराइट। नेक्स्टआव दङ जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टनि लोखि बाजार, खोखेलाबारि जायगायाव होनाय। बेयावबो मोनसे इन्डास्ट्रियेल इस्टेट बानायदों। बेखौ बानायनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ 18 crore 39 lakhs बाहायनाय जादों। बेनिफ्राय बेबो 2026 नि गेजेरावनो जोबनांगौ। मार्च दाननि 17 अक्ट'आवनो बियो जोबनांगौ। बेनिफ्राय बे राङाबो फैदों बड' एकर्ड 2020 स्पेसियेल पेकेजनिनो। मोननैबो इन्डास्ट्रियेल इस्टेटखौ समायावनो टाइमलि फोजोबनो हायोबा बिराद मोजां जागोन। जोंहा बेनिफ्राय माखासे एन्टारप्रेनारफोर फैगोन बाहाय, कम्पानि खुलिगोन। बे कम्पानिफ्रा गिदिर कम्पानि नङा दे। गिदिर कम्पानि खुलिनायनि नङा बे। एसएमए नो, स्मल एन्ड मिडियाम एन्टारप्राइजफोरनिसो। गिदिर कम्पानि नङा, फिसा कम्पानि। नोंथाङाबो खुलिनो थाखाय लामा लादो। राइट। बियो खाबु मोनगोन, बयबो खाबु मोनगोन। नोंथांमोनहा जगाजग खालामदो, बिटिआर गभर्नमेन्टजों रायज्लायदो, जागा लायदो, जायगाफोर लादो। बेनिफ्राय बिजनेस स्टार्ट खालामदो, कम्पानि खुलिदो। अलराइट, कम्पानि खुलिदो। अलराइट गाइस, दानिया लेन्ड बैंकनि सोमोन्दै एसे सावरायनि। जोंहा आसामाव टटेल 50 साइट्स दङ। 50 साइट्स माने इन्डास्ट्रियेल एस्टेट खालामनायनि साइट्सफोर दङ। बेनि गेजेराव 50नि गेजेराव 16 अलरेडि एक्जिस्टिं, 16 अलरेडि रानिं, मिन्स एल'केबल, माने जे बे जायगायाव दा इन्डास्ट्रि बानायनो हायो। अलरेडि रेडि। थ' 16 साइट्सआ रेडि। बेनिफ्राय आरो दङ 34 साइट्स। 34 साइट्सआबो गेटिं रेडि, आपकामिं। दिस आर आपकामिं। बेनि गेजेराव जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टआव मोनसे दं। तामुलपुरावबो क'क्राझार माखासे डिस्ट्रिक्टआव गैया। बियो स्टेट गभर्नमेन्टनि। बे डाटाखौ आं लाबोदों एडभान्टेज आसाम 2.0 निफ्राय। बेयाव पाब्लिश खालामदोंमोन बिथांमोना। अके। स' तामुलपुराव जोंहा मोनसे आपकामिं इन्डास्ट्रियेल इस्टेट दङ। बे मोनसेल'। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बे मोनसेल'। बिटिआर गभर्नमेन्टनिखौथ' मिथिगौ, जोंहा मोननै दङ। अके। ओमफ्राय बे मोनसे। बयनिख्रुइ बांसिन इन्डास्ट्रियेल इस्टेटआ कामरुप डिस्ट्रिक्टआवनो दं दे। कामरुपआव दङ टटेल 9। अलरेडि 3 आर एक्जिस्टिं। बेनिफ्राय आरो गोदान जाबावगासिनो दङ 6। कामरुप, नेक्स्टआव दङ मरिगाव,
Nagaw 5 and 4 बेबायदि नगाव डिब्रुगड़ बेबायदि दङ आरो गोबां जायगायाव दङ. So this is a very good planning. This is called big picture. नाथाय big pictureआव BTR एसे गाहायाव दं दे. Only we have one as per this Assam government data. मोनसेल' कमसे कम मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोनबा डिस्ट्रिक्ट दंना जोंनाव minimum 3-4 to होना चाहिए था नहीं हुआ. We have only one sites sponsored by the state government of India. State government of Assam. ओंखायनो BTR गभर्नमेन्टआ एसे दावगाबावदों. आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायनानै गोबां स्टेट बानायबाव इन्डास्ट्रियेल स्टेट. मानोना this is the future. आसामाव इलेक्ट्रनिक्स इन्डास्ट्रि फैगासिनो दं. सेमिकन्डाक्टर इन्डास्ट्रि already one is start जाबाय खिन्थु प्रडाक्शन जायाखै. By 2020 मिनिस्टारा बुंलांदों by 2026 आसामनि सेमिकन्डाक्टर प्रडाक्शन स्टार्ट जागोन होननानै बिथाङा बुंलांदों. ओमफ्राय मोनसे खुलिबावगोन होनदों. बे चान्सखौ लानाया मोजांमोन बिटिआर गभर्नमेन्टआ. चान्स लायोबा मोजां. नाथाय मोनसेल' ओंखायनो नाजाबाय थानांगौ आरो खेबसेनो मोनखायाना नाजाबाय थायोबासो मोनगोन. ओंखायनो बिटिआर गभर्नमेन्टआ नाजानांगौ. नाजाबाय थादो. एक इन्डास्ट्रि माने गुड इन्डास्ट्रि इलेक्ट्रनिक्स इन्डास्ट्रि लाबोनो हायोबा बिराद मोजां. All right guys, दिनैनि डिसकासनखौ आं बावनो फोजोबनाय जाबाय. नोंथांमोना मिथिखाबाय नुखाबाय गोबां खाबु दङ कम्पानि खुलिनायनि एन्टारप्रेनार जानायनि. बेनिफ्राय एन्टारप्रेनार जाबाथ' दस्राखौ साख्रि होनो हागोन. That is the very good service to human being. नोंथाङा कम्पानि खुलिदो मानसिफोरनो साख्रि होदो. That is how we are going to grow. बेबायदिनो जों जौगालांगोन. होमबासो जाथिया जौगालांगोन. जोंनि बड'लेण्डआ जौगालांगोन. बेखौनो दिनै आं आसा खालामो बयबो जयै खौसेयै कम्पानिफोर खुलिदो. गिदिर खुलिनाङा फिसा कम्पानि खुलि. Try to become Tatas, Birulas. Alright, small step. फिसा step लानानै लासैनो गिदिर जालांनो हागोन ना. You start today, tomorrow you'll be a big one. Okay, please don't forget to write comments. नोंथांमोना कमेन्टखौ लिरनो दाबाव दे. Alright, take care. Bye.